साउथ डिस्ट्रिक्टनि साब्रुम बखाक्सनि उत्तर तैसामा विलेज जमादान रुवाजा पारावतीनि त्रिपुरा समाजनि रुवाजा काउन्सिलनि कताल अफिस फियोगिर जाखा फियोगिरनायनि मानजा फाइका त्रिपुरी समाजनि नारायण ब्रेन्द्र त्रिपुरा ताई टंका त्रिपुरा चुबालाई बुथुनि सेन्ट्रेल कमिटिनि कासको शशीन्द्र त्रिपुरा त्रिपुरा समाजनि पुमां हरिदयाल त्रिपुरा ताई त्रिपुरा चुबालाई बुथु साब्रुम बखाक्सनि कमिटिनि दांफां हिरेन्द्र त्रिपुरा बाय जमादन पारानि रुवाजा दुमचन्द्र रुवाजा आकसंग्र त्रिपुरी समाजनि हामक्राय लोगै जेरायरकनो रोंख्लायथि सोनानि ताई उमर सगिया जराव बोरैरकनो एबा चलारकनो काइया तंनानि न खबै फेकजोंनो मानि रक बाय हाचालै तंनानि साका फान बक्सनि कगनारक लाइखा त्रिपुरी समाजपति रक पान्डाव आमसानि जुदा जुदा गामिनि रुवाजानो खबै जमादननि रुवाजा रक बहायनो मानजाखा खुलुमखा जों दिनै और जमादार गामि साब्रुम दायो और जों कायसा जमादार पारानि कायसा अफिस नक बा काम तांनानि नक बनो दिनै दुआलाम फिसाव रुजाखा बिनि बागै समाजनि एवं बनो रुगै जों जुबलाइ बुथुनि प्रेसिडेन्ट आनि लगे फायजा गायजों सेक्रेटारि डिविजन सेक्रेटारि हिरेन त्रिपुराबो दङ प्रेसिडेन्ट सचिन त्रिपुरा आं निजे बीरेन्द्र त्रिपुरा एवं पारानि अकरा रुवाजा दमचन्द्र रुवाजा दं जों साना नायमाखाय जोंनि ससाइटियाव जाहाथे जों बाइके करागुनाय जों कायसानि बिरोधिबो करै कायसानि पक्षबो करै जों नन पलिटिकल भावे जों काम खालायो और नन पलिटिकल भावे इ पारानि बररक जे भावे स्वतःस्फूर्त भावे फाये खातुं खाजानि बसैदे बरक और नोक तांलायखा एवं पारानि मान्दै खुन्दै चेयार टेबिल पाइखा माइरां लता पाइखा देग कराई पाइखा खाय बावनि सामाजिक जे गठन बनो ब्रक लायखा ब त्रिपुरा रंनि परम्परा आरोनि जे रुवाजा तंनाय दाबिं तंनाय मूर्ति तंनाय कारबारि तंनाय ब्रक जतनो ओ काम न खालायलायो ब्रकनि चुबा चुबाय मुंगा इ पारा एकटा दृष्टान्त मूलक उंगा त्रिपुरा दफान मुसि ब्रक निजिस्व ताबो कायसनर सेल्फ साफिसियेंट ब्रक कायसनर खायना नांलिया जों ताइसिन दुआलाम फेवलायखा एवं न काहमकाय तांजाक ब एकटा एवं और बिचार आचार मिटिं गलाय ब्रक और खाय मानाय जों इ बुते समाज व्यवस्था इ साब्रुम अंचल मनो पयला मुते खायमान बागै पारानि बररकनो जमादार पारानि बररकनो आं खाबाय खबाय खुलुमबाय याफारो एवं जिनि दफानो सुसानान बागै प्रथम लामा फुनमान बागैबो आं बावनो हामबेतमबाय हामजमा याफारो तामा कबो तनाय सान जे त्रिपुरा दखने मतेहा तांफांफोरा नारन हिसाबै तामा कबो तनाय सान जे त्रिपुरा रं त्रिपुरा दफानि दायो जों कबो ओंखादे जों नारायण पुमं रुवाजा काउन्सिल त्रिपुरा चुबलाइ बुथु जों 1989 सनो जलायाव जों पहिला त्रिपुरा चुबलाइ बुथु खायो आइफ्रो त्रिपुरा बुथु दंमोन परबर्ती त्रिपुरा चुबलाइ बुथु आंनो पहिलानि पायनियर प्रेसिडेन्ट दंमोन जाय हक जों अनेक गार्ड प्रतिगार्ड खायमान परे जों बनो रमनारे तिनि इ जायगा सफैगा बिनि कारण ओंखायनो त्रिपुरा दफाराव जिनि समाज व्यवस्था कमा थांगा राजतंत्र परे जिनि रुवाजा दाबें कारबारि पुमां पुति कोनो सम्मान रिजाल गया बिनि बागै जों वानसका जे जिनि दफानो रोंथि सोना निकलाय जे त्रिपुरा चुबलाइ बुथुनि नेतृत्वे जों बनो रमका ताव पुरापुरि मोटामुटी सारा त्रिपुराव जत जायगा रुवाजा तंखा जारा रुवाजा करि रखलायबो आबार कताल खाय बनो रुवाजा चंग्रु पुमं चंग्रु जों 2020 गणना सरादै जों कायसा महाराजा प्रदुर किशोर मानिकनो तुबोय जों पहिला नारायण चंखा जों 70 बছर आइफोर ताबो आबार 75 अंखा जोंनि त्रिपुरा चुबालिन बुथुनि तैदुल मान सिंतै इ जे नारायण पोमा जों आरो बायसा रिभाइभ खायका रुवाजारावनो साथि फैदो पोमन तुबोय समाज व्यवस्थानो चिनि जे कुसंस्कार तंमानावनो जाया नुया तंमानावनो जों ब्रावनो सुद्रायै बा बनो स्नामै तुबनान बागै चिनि त्रिपुरा चुबलाइ बुथु मादार अर्गानाइजेशन एवं नि जुडिशियारि बिचार विभागीय अंखाय चिनि नारायण पुमं रुवाजा काउन्सिल और जगह कायसा कक साथै दङ
त्रिपुरा कास्टमारी लॉ ऑलरेडी 2019 अक्टोबर एडिसी पास खाई रहर जाखा किंतु बताइसा 16टा पॉइंट ब्राउ बनो ऑब्जर्व रखा जों 16टा पॉइंटते स्टेट गवर्नमेंट नि मिनिस्टर पे माले कौक साले बनो संशोधन खाई आबार सेकेंड टाइम 2022 नि डिसेम्बर मास अब आबार पास खाई रहर जाखा ताबो त्रिपुरा राज्य तंगो जो लॉ डिपार्टमेंट एवं एडिसी नि एप्रुव एवं स्टेट गवर्नमेंट बा एप्रुव जाक ताबो शुद्ध कैबिनेट कास्टमारी लॉ पास खाई अपेक्षा दंगो जुदि कपाल काम खाई जों मान थांना आसा खालायो जों आशाबादी